बबेनाव गान खनोब्रा माबा लाफा सायख' आंखौ खनफानायाव लाफागोन ना लाफायोब्रा लाफागोन दे जागोन दे आं इन्टारभिउ होनो थां हेल' गाइस नोंथांमोनखौ जोंनि ब्लगाव बरायबाय जोङो दिनै फैदों नैबे बङाइगावनि साखाथियाव थानाय नाकाटि होननाय मोनसे जायगायाव औ दा जोङो जोंनि गारिखौ बैयाव दोनबाय ओमफ्राय जोङो दा बै माबासिम थाबायलांगासिनो अबस्से जोङो बे हाजोआव गाखोनाय नङा आरोना जों दिनै गाखोनो गोसो जायाखै आरो माखै हिनजाव सिख्लाफ्राथ' खारफाजोबखागोन आदा नोंसिना मा बेन जोंना लाफा सायख' बेनोसैलै ओमफ्राय जोंनि माबायावना बैसागु प्रग्रामाव नङाबाबो जेनेबा गामिनि जोंनि क्लाबाव ना बड'सा क्लाबाव बिदिनो माबा मा होनोमोनलाय मालाबा प्रग्राम जाबा लिंहरगोन आदा दे बेसेबांसो लागोन दे लाइभ बेबायदि खम सम प्रग्रामाव गानो बायोलै नङाब्रा आदा एसे नों अननानै 500आवनो थांसां फाग्ला बुंहरानोलाय जिराय फै जोंनि बिसिना हर नोंनिखौ बेनिफ्राय नङा बे मोनसे मजि भाई बिथाङा जा मेथाइ लुबैना फैबाय नालाय जोंनिखौ किबा खाबो निखि भिउआ बरियाथारमोन बार गोजोननो ओइ आयौ फक्सफोर बादि गाबबाय बे मासो क्रसवाइन जोंखौ माबायावसो थाहोबाय मोनसे लोखोना बारियावसो सैबाय नालाय लुगैना मेथाइया बैयाव थादोंमोन जों ओरै फैनाया नालाय आयौ मजे भाई ओइ जोंना जागायजेनगासिनो लाखायहा गोबोरखियाव उन्दुफ्लांबाय ओइ दारमासिदि इयो खनगासिनो नै बरियानो बेले Yo. Oh shit. Mabe play खालाम Lem play खालामनि Yeah. What I need to sing in high note one. नों दे आखाइ खबराव आं high note होनसै हाला नङासै बेयाव काम न आखाइ खबरा बावगार हायै गोसोआ नोंखौनो गोसोखाङो गोमारोङै सावगारि जाखांबोयो गोसोआ मिजिं दंमोन आंहा नोंखौनो जालालै जाव जाव अखा हानायाव थिं थिङा थिं थिं सान्दुं गोसायाव जाव अखा हानायाव थिं थिङा थिं थिं सान्दुं गोसायाव जौ रोसि लोंनो होननाया दाउला खासि जाहैनाया रंजा थांबाय थानायावनो दाउला लाना बिसिजों नयदाव जायो रंजा थांबाय थानायावनो दाउला लाना बिसिजों नयदाव जायो जाव अखा हादैयाव थिं थिङा थिं थिं सान्दुं गोसायाव
जाव जावा जाव जाव अखा हादैयाव थिं थिंआ थिं थिं सान्दुं गोसायाव जौ रोसि लोंनो होननाया दावला खासि जाहैनाया रंजा रंजा थांबाय थानायावनो एदावना लाना बिसिजों होदाव जायो रंजा रंजा थांबाय थाना बिसिजों होदाव जायो मोनाबिलि जाबा फैफिननायनि समाव माइब्राया गाखोबाय आंनि खर' सायाव मोनाबिलि जाबा फैफिननायनि समाव माइब्राया गाखोबाय आंनि खर' सायाव गोजौथिं नायोब्ला अख्राङा गौ गोजौथिं नायोब्ला मावजिया ला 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 बिसिया जेव जेव जाव जाव अखा हादैयाव थिं थिंआ थिं थिं सान्दुं गोसायाव जाव जावा जाव जाव अखा हादैयाव थिं थिंआ थिं थिं सान्दुं गोसायाव जौ रोसि लोंनो होननाया दावला खासि जाहैनाया रंजा रंजा थांबाय थानायावनो एदावना लाना बिसिजों होदाव जायो दे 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 देव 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 जोंखौ बासायनानै लाबोबाय थांनाय बोसोरनिफ्राय नैबे बोसोरसिम ओ प्रभु नों अननानै जोंखौ बासायनानै लाबोबाय थांनाय बोसोरनिफ्राय नैबे बोसोरसिम जाफुंबाय दिनै जाफुंबाय जेसाया नाबिनि गासै लिरनाय बानिया मोनफा मोनफा हिसाब लागोन जोबनाय मुगायाव मोनफा मोनफा हिसाब लागोन जोबनाय मुगायाव ओ प्रभु नों अननानै जोंखौ बासायनानै लाबोबाय थांनाय बोसोरनिफ्राय नैबे बोसोरसिम हेर'द राजानि फालोआव बेथलेहेम हादराव हेर'द राजानि फालोआव बेथलेहेम बायदि मोसौ गलियाव सारि जाबाय हाबा फोरबो जिसु गैया बायदि मोसौ गलियाव सारि जाबाय हाबा फोरबो जिसु बिनिखायनो फोरबोजों नोंनियाव बिबावदों नैबे फैगोन बोसोरावबो जोंखौ अनबावदों बिनिखायनो फोरबोजों नोंनियाव बिबावदों नैबे फैगोन बोसोरावबो जोंखौ खांबावदों नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावबो बोहैलायगोन नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो बोहैलायगोन सान अखाफोरखौ साखि दोनगोन सना नोंखौनो जुलि लागोन सान अखाफोरखौ साखि दोनगोन सना नोंखौनो जुलि लागोन नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नोंनि खावलाया गोजा गोजा सना नों
सासे गोदान लोगो मोनफादों सैमाखौ मा नामथाय सैमानि नामखौ मिथिया माखै जोंना आसोलफ्रा वा डेन्जार खनबायलै बिथांमोना जिखुनु जाया ब्लगावनो बारा रायलायनाय जाया जोंना बारा रायलायनो रोङा जों ओरै अफलाइन अफ केमेरासो माबायो इन्जय खालामो हो इयो बिथाङा मा मिथिगौ मोनबेसे लेंगुवेज रायलायनो रोङोमोनलाय नों मोनबा रोङो बे मोनबा नेपालि ओमफ्राय बांला एसामिस इंलिस हिन्दी मोनबा ना मोनबाना सयथा जायोमोनलाय मोनबा ना बर'जों सयथा जाबाय बारा डेन्जारसो बिथाङाबो इन्जिनियारिंलै थामसा नङा फुरा नै गासिबो नैबेबो इन्जिनियार नैबे बिजनेसमेन BBA MA मा जाखो बे माबायानो मिलायखायानो नामा ओमफ्राय जों जेरावबो सेम कलेजावनो फरायाखैना आलदा आलदा फरायजोबनाय ओमफ्राय होमबाबो जों उन्दैनिफ्रायनो लोगो आरोना ना फुरा क्लास 5निफ्रायनो लोगोखाना जोंनाथ' क्लास 5नि सिगांनिफ्रायनो जों सिनायलायाबाबो गोदो उन्दैथारावथ' सिनायलायामोन जेनेबा गामिसेल' होमबाबो लोगो आरोना फुरा गोरों जोबलै थामसा नङा फाथैलाय बिसिनाय फाथै नङा माबानि रोङा सोमोन्दो रोङा देलाय सोमावलाय बजे सार रोंलायबावो औ दे औ माबा दे स्क्वाड खालामलाय दे लागाय लानजेसिबाव आदामोन नोंसोर बबे बेनाव गान खनोब्रा माबा लाफा सायख' आंखौ खनफायनायाव लाफागोन ना लाफायोब्रा लाफागोन दे जागोन दे आं इन्टारभिउ हैनो थांगोन दे गानखौ आं खनथ'ला आदा आं उनावसो खनगोन माने जोंना बेन्ड मेम्बारफ्रा बिसोर माखासे दङ नालाय ओमफ्राय जों माने भिडिअखौथ' देखायनांगोन ना आं खनफायगोन दे नोंसिनि माबायाव आं खनफाथारगोन दे जिखुनु जाया गाइस जों बेनिफ्राय ओंखारफिनबाय इउटुबावथ' गाइस होनाबा जाया नालाय जों ओंखारफिनबाय आरो ओमफ्राय जों दावगाय थांगोन मिथिया बाबल्स खालामजागौमोनलै आयै दासो गोसोखांबायना